Sir, can you just introduce yourself if you don't mind? Eating now. How can I introduce myself while I'm eating? Wow. जोग्राफोर दं होनदोंमोनलाय सार नोंसो मिथियोमोनलै एखेबारे दिल्ली डायनामस आइएसएल जोग्राबो दं आदसा दाबो नुनो मोनगोन फाटाफाटि फाटाफाटि दा बुंसै गाबोननि प्लेयारफ्रा अलरेडि जोंनि फोथाराव सफैखाबाय नै बिथांमोना गोलाव जारनि खालामनानै दा डिनार खालामसिगोन आरो माथो गोदाव सोराव आइयो नोंथांमोना नायनो हासिगोन नै नाइजेरियाननि प्लेयारफ्राबो अलरेडि सफैखाबाय र' आइयै गाबोननि खेलाथ' दा बुंसै नै एकदम जाथिलायखा क्या बोल रहे हैं हम लोग का बोडो ट्रेडिशनल कुक है एंजॉय प्लीज खानाय गोजा लायखानाय ओइ माहायनि जोग्राफोर दं होनदोंमोनलाय सार नोंसो मिथियोमोनलै एखेबारे दिल्ली डायनामस आइएसएल जोग्राबो दं आदसा दाबो नुनो मोनगोन फाटाफाटि दा बुंसै माबानोसो बस्तुसो उन होबाय नै हालादसो खायगा सोर थायो जानो दे अनसनखौ लिंदों Brother, have it. Brother, can you just introduce yourself if you don't mind? Where are you from? I'm eating now. How can I introduce myself while I'm eating? Wow. Sorry, brother. What about you, brother? Well. Nice. Yeah.